जगल'ना हरलाय बियो देनजार राजाया दन दादा ओइ जाम्बि बेखौनो लायो नामा हायाब्रा मासे थिफुला बे थाखौ लागायनांगौलै ओइ थां नामा थौ मोजां खोन्थायाबा लागायनावसो दं हिंसा बिगुरा आंजों हिंसा लाबोलायबाय गवालै नोंदेन आंजों बारग'नो सानदों नोङो गोजौ गिदिर जायला लिंसार फागोला खौजो बोद्रा गाजोंबाय आंजों हिंसा ग्लायैनि फाग्लि दागावसै आं एबारनिफ्राय बिदि खालामथारला सयथिबो एबार बिदि खालामबावबा आंजों गखाथारानो सिंजालिं चारगुन्दा नुलायलांथारबाय आदा खानाया सिंजालिं चारगुन्दा नुलायलांथारबाय नङा गारा फाग्लिया गावखौथ' माबायदि मोननायसै नायजाखायामोन ड्रेसा मोजां गान फाग्लि बयबो नुजोबसै ड्रेसा मोजां गान फाग्लि बयबो नुजोबसै